जातिनि धर्मनि कुनु मोनसे माबानि जों बेरेखा नङा आरो रावखौबो जों बुंनोबो थाङा किन्तु जोंनि सोद्रोमाफ्रा जाहाथे गुबुन राजखान्थि आफादाव थांनानै जइन जाहैया बेनि थाखाय जोंनि सोद्रोमाफोरखौ नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों गुरै खावलायनाय थाबाय। मिडियानि लोगो नोंथांमोनखौ दिनै जों बरायना लादों आरो दिनै इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबि जोंनि आफादा एक्जिकिउटिभ मेल जिरायनानै जों माखासे रिजलिउसन जों पास खालामदों। बेखौ नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जों रायजो राजाफोरनो आरो जोंनि मावथि सोद्रोमा बिथांमोननो जों फोरमायनो सानदों। रिजलिउसनाव जों पास खालामदों जोंनि जेसेबां भिक्टिमाइज फेमिलि दङ बे भिक्टिमाइज फेमिलिनि न'खराव जों इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबि आफादनि मानगोनां मावथि लोगो बिथांमोना भिजिट खालामगोन। भिजिट खालामनानै बिथांमोननि हालोदफोरखौ जों मिथिनो लुबैगोन आरो आफादनिफ्राय जेसेबां हायो बिथांमोनखौ जों मदद हेफाजाब खालामनो नाजागोन। बेनि उनाव दङ जों एभ्रि डिस्ट्रिक्ट प्रत्येक जिल्लायाव जों मोनसे करि मनुमेन्ट माने मुंख्लं खाम्फा प्रत्येक जिल्लायाव मोनसे करि जों मुंख्लं खाम्फा गायसननो थाखाय जों थिरांथा लादों। मानोना जिथुनिखि सेन्ट्रेलाइज मोनसे मुंख्लं खाम्फा गायसननायनि खोथा दङमोन नाथाय बिटिआर सरकारा दिनैसिमबो जोंनो जेबो फोरमायाखै बेसेबां डेभेलप जाना दङ बबे जायगायाव खालामनो नागिरदों बेनि हानि जिथु एलटमेन्ट बे हानि एलटमेन्टआ जादोंना जायाखै खालामदोंना खालामाखै बेनि बागै जोंनो मिथिहोआखै। बेनिखायनो जोंनिफ्राय जों गावनि आफादनिफ्राय प्रत्येक जिल्लायाव मोनसे करि जों मुंख्लं खाम्फा गायसननायनि थिरांथाखौ जों लादों। बेनिफ्राय प्रत्येक जिल्लायाव जों दासान्दि संकसनिफ्राय सदियासिम क'क्राझारनिफ्राय आप टु धेमाजिसिम डिस्ट्रिक्ट कमिटिफोरखौ जों दानानै लाखाबाय। दा डिस्ट्रिक्ट कमिटिफोरनि सिङाव आन्सलिक कमिटिफोरखौ दानायनि जों रिजलिउसन जों पास खालामदों। बे मोनसे जोंनि रिजलिउसन जों इउनिमासलि जों बेखौ लादों। बेनिफ्राय जोंनि आफादनि सेंग्राफ्रा जोंनि इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबिनिफ्राय सोद्रोमाफ्रा माखासे एसे पलिटिकेलि गुबुन पलिटिकेल पार्टिजों मटिभाइट जानानै माने गुबुननिफ्राय मटिभेसन मोननानै माने थांनो नागिरदों गुबुन पलिटिकेल पार्टियाव जइन जानो थाखाय हास्थायनायखौ बा गावसोरनि मतामतखौ प्रकाश खालामनाय बा फोरमायथिनायखौ जों मिथिनो मोनदों। बेनिखाय जोंनि आफादनिफ्राय जोंनि सोद्रोमाफोरखौ जों रिक्वेस्ट खालामगोन जों हांख्रायगोन जाहाथे कुनु मोनसे पलिटिकेल पार्टियावनो बाहागो लाया बेयाव थांनानै बै पलिटिकेल पार्टिनि सोद्रोमा हिसाबै जइन जाहैया। मानोना जोंनि थांखिया जोंनि एम्स एन्ड अबजेक्टिभ जोंनि आइडिय'लजि प्रिन्सिपला बिदि नङा जों कुनु मोनसे पलिटिकेल पार्टिजों जों लोब्बा लाखिया आरो जों कुनु मोनसे आफादनि बा कुनु मोनसे पार्टिनि बा कुनु मोनसे हान्जानि बा कुनु मोनसे जातिनि धर्मनि कुनु मोनसे माबानि जों बेरेखा नङा आरो रावखौबो जों बुंनोबो थाङा किन्तु जोंनि सोद्रोमाफ्रा जाहाथे गुबुन राजखान्थि आफादाव थांनानै जइन जाहैया बेनि थाखाय जोंनि सोद्रोमाफोरखौ नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों गुरै खावलायनाय थाबाय। কিন্তু আৰু এটা কথা ক'ব বিচাৰিছোঁ যে আজিলৈকে
আমাৰ যিসকল শ্বহীদ পৰিয়ালসকলে যিটো এছ গ্ৰেচিয়া পাবলগীয়া আছিলে সেই আজিলৈকে সম্পূৰ্ণ হোৱা নাই। চৰকাৰে যিটো হিচাপ দিছিলে তাতকৈ আৰু বহুগুণে ইয়াৰ যিটো সংখ্যা সেইটো বেছি হ'ব। গতিকে চৰকাৰে যিখিনি শ্বহীদ পৰিয়ালক এছ গ্ৰেচিয়া দিবলগীয়া আছিলে আজিলৈকে সম্পূৰ্ণ হোৱা নাই, আৰু যিখিনি দিছে সেইটো একেবাৰে নগণ্য। গতিকে চৰকাৰক আহ্বান জনাম যাতে শ্বহীদ পৰিয়ালৰ যিখিনি পাবলগীয়া সাহায্য সেইখিনি যাতে সোনকালে আদায় দিয়ে। মই এটা কথাই BTC চৰকাৰক ক'বলৈ বিচাৰোঁ যে আপোনালোকে প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া, গোবিন্দ বসুমতাৰী ডাঙৰীয়া, ৰঞ্জিত বসুমতাৰী ডাঙৰীয়া, আপোনালোকে শ্বহীদৰ তেজৰ ওপৰেদি গৈ আজি ক্ষমতাত অধিষ্ঠিত হৈছে। অন্তত আপোনালোকে এই শ্বহীদৰ লগত ৰাজনীতি নকৰাটো ভাল হ'ব। আৰু যিখিনি আমাৰ NDB সদস্য তেখেতসকলে যিখিনি 4 লাখকৈ যিটো পাবলগীয়া আছিলে সেইখিনিও আজি বহুতে থাকি গৈছে। গতিকে সেইখিনিকো যাতে সম্পূৰ্ণ কৰে, নহ'লে অনাগত দিনত আমি যিকোনো সময়ত যিকোনো মুহূৰ্তত আন্দোলনৰ কাৰ্যসূচী ল'বলৈ বাধ্য হ'ম। এইখিনিকে কৈ সামৰণি মাৰিছোঁ। ধন্যবাদ।